लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्ड्सना ब्लगाव बराय हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै नै जोङो बिमा फिसा साथामबो दिनैयो हाबा जानो थांनो ओंखारदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननोबो एसे सेयार खिन्थिलांनोसै आं हाबा जानो थांनायखौनो नै जों मोनफैबाय दे दासो नैनो नामा न'आ दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय लामाया जा लेथ्राखा फैबाय लोगोफोर आन्दायला आन्दायसि मोनफैगारबाय हाबायाव स्कुटिजों फैदो गारि लाइन गारि लाइन नङा स्कुटिजों फैदो इमान फैदोंमोन हानि बा Bangsine hero. Makan dari mana? Oh. deh. Foto kelas sebaik. Sampai deh. Ini alasnya kalau kemana gumai aja, gumai gedar gumai besar. Basic. Foto cikamai tadi sih logofor, zina, bigumui aina orangnya. Mini layar. Moनफैबाय लोगोफोर न' गोजान साफाय मा टिहु पालाया